जायगायानो बेसेबा खायमा खायमा हिटथार जादों आरो ना नै जामायजोमोन। थांबा थांबाला बयबो दंफां फुलि लांनो फैदो। हेलौ जामायजोमोन, welcome to back my YouTube channel. आंनि बे फिसा इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ इसोरनानै, आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरो ना जामायजोमोन। दायो आङो फोथाराव दंफैयो आरो ना। नै फोथार माने खोथियायाव जोंहानि माबायाव माइआव थारमाने हाग्रा रज'दों आरो ना गासिमोननिफ्राय। आं दा हाग्रा फुनो फैदों आरो ना। नै आङो हाग्रा फुनो फैदों, नै जामायजोमोन। सेन्देलबो लाबोफाबावलायदोसो, नै रा सेन्देल लाबोफाबावलायदो। बारा हाब्रु गैया नालाय, माने दैयानो रानथाबजोबना दोङो आरो ना जामायजोमोन। बेनिफ्राय सेन्देलखौ जेसे गोजानालागै लांनो हायो एसे गोजानालागै लाबोगोन होनना आङो खोथिया गेजेरालागै लाना फैबाय आरो ना जामायजोमोन। नै ओमफ्राय इयावनो दोननोसै आरो ना सेन्देलखौ जामायजोमोन। नै गोजौ गोजौ माइब्रा आरो ना, नैयो बे गोजौआ माइब्रा, ओमफ्राय नै हायथाया बाहादुरि, ओमफ्राय इयो माइब्रा माइ। माइब्राया ओइ नै इया लासेल' आरो ना। नै इनिफ्राय ओइयालागि माइब्रा, ओमफ्राय इखिनिया सब माबा गोजा आरो ना, मा होनो बाहादुर गोजा आरो ना। हाग्रा जादों नै, माने दैयानो गैया नालाय बेसेरा गावस्राजोब्बाय, नै हायानो गावस्राजोब्बाय जामायजोमोन। मा खालामबावनो, हाग्रायाबो बेलेग हाग्रा नङा आरो ना, नै दुब्रि हाग्रासो। बेखौनो फुनो थिनदों जोंखौ। नै दुब्रि हाग्रा गोजा आरो ना जामायजोमोन, नै हाग्रायानो दुब्रि हाग्रासो मोन। जोंहानि माइआव माबा नै एम्फौ जासोदो, गोसोम गोसोम एम्फौैनो बिरलाबायसोदो। मा एम्फौ बियो? नै नै रा एम्फौआ, नै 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 मा एम्फौ बा इफोरो? नै बेसेबा गोसोम गोसोमथार नै जामायजोमोन, बिराद जादो आरो ना। ज्राव ज्राव थाबायना होबानो बिरफुंजोबोसै। नै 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 हाग्रा फुगासिनो आङो गायसमोन जामायजोमोन। नै हाग्रायाबो दुब्रि हाग्रा, ओमफ्राय अमा खोमोन ना मा होनो बेखौनो फुबाय आरो ना। नै बिराद जाना दं आरो थिगसाय। दैबो गैया नालाय नै हायानो जि गोदोर गोदोर फैफाखायो। नै जायगायानो बेसेबा खायमा खायमा हिटथार जादों आरो ना नै जामायजोमोन, बया हिटखा। ओइ नैयावथ' बेसेबा साफा साफा दिंखिया दङ आरो ना। खाला होमबाबो जोंनिया मोनजाथ'ला आरोलाय दिंखियाखौ, बैसागो बायबासो मोनजालायसिगोन देनांनो। ओमफ्राय नैखौ मा हाग्रा होनोबा? नै गायसोमोन, नैखौ मा हाग्रा होनो? एसे गोजानालागै दाग ग्लाम ग्लाम, आयौ बेथो जयोसो नै, फुनोनो हाया, गुदियानो थाबोखायोसो। नै बिलाइआ नै मोसौआ मार जायो इदिखो गायसोमोन। सोरहाबा मोसौ जारसिफोर दोंबा इदिखो माइ गेजेर गेजेर नायगिरना हाना लायथां आरामथार, मार मोसौआ गाइखेर ओंखारो नै इखो जाबा। ओमफ्राय नै जामायजोमोन, नै हाग्राखौ मा हाग्रा होनो? बानलु हाग्रा ना मा होनो इबो जासोदो नै जानिया बानलु हाग्रा। आयदै उरसोबाय आयदै। बानलु हाग्राबो जादों आरो ना, बानलु बिफां ना फानलु बिफां होनो, हाग्रानि बानलु बिफां ओरैबायदि जाखादों आरो ना। नै फानलु बिफाङा, नै हाग्रानि बानलु बिफां इयो जामायजोमोन, सिनायाबा सोरबा नायना लाखा। नै हाग्रानि बानलु दंफां फुख'नो हाया होनना थांनो ओंखारबाय सासेया, हाग्राखौनो फुनो बाबाय। नै फुख'नो हाया माने ओइ माखासेया दोंजोबो नालाय, ओइ आलासे ओइ आलासे बेखिनिया इ दब्लायसेयावल' बांसिन दोङो हाग्राया आरो ना गायसोमोन जामायजोमोन। नोंथांमोननिखि हाग्रा जादोंना जायाखै? ओइखि आरो थांबावाखैसो, ओइ खावसेखिबो हा दङना जोंहा। नै जामायजोमोन, हाग्राया अमा खोमोन गोजा, नै फुनो मार हिट जादों जानायालाय। खदालजों सैनायासो साबसिन जागोन खोमालै, एकदम हायानो माने गावस्रालायनाय गोरानसो नालाय। ओमफ्राय अमा खोमोन गोजा आरोना, नै जेसेनो फुयो एसेनो अमा खोमोन अमा खोमोन। बेखौ जोङो नै आलियाव दोनहैदो आरोना। नै एकदम लारि लारि दोनबोजोब्बाय ओइनिफ्राय ओरैनो नै बिदि दोनदो आरोना। इखि नैखि माइखि गोलैबाबो दिगदार जागोन, ओंखायनो इयाव दोनदो आरोना। माने मा होनो बानलु हाग्राया गैला फांसेबो, नायलाय बानलु हाग्राया फांसेबो गैला, लांदां जाजोब्बाय। बेनिफ्राय अमा खोमोनाल'सै, अमा खोमोना दङ आरोना। अमा खोमोनखौ सिनायना सिनाया? नै नै आं खोन्थिनि र'। नै इ जाबाय अमा खोमोन। ओइ फांसे माइसो खोमा दै, माइ फायफादो, नै फांसे माइसो माइ फायफादो। नै इ जाबाय अमा खोमोन, अमा खोमोन, नै अमा खोमोन हाग्रा। नै जामायजोमोन, खानाय सानाय आइलि जायलि जाजोब्बाय। दायो जोङो हाग्राखौ फुखांबाय आरोना। नै एकदम सिल सिल जाजोब्बाय, नो हाग्रा फांसेबो गैला, फुख्लाबजोबखाबाय, गैला फांसेबो। दायो जोङो न'आव थांनोसै। न'आव माने जोङो सान्दुं गोसा जागोन होननानै फुङावनो फैदोंमोन आरोना आङो माबा फुनो, हाग्रा फुनो। बेनिफ्राय दायो थांसै आरोना, ओंखामबो संहैनोसै। खालियो थारमाने माइआ एकदम गासैखौबो नै गायखांजोबनानै, एखे गायखांजोबनानै माइ खोथियाया थारमाने आखासे आग्लायदोंमोन आरोना जामायजोमोन। ओमफ्राय नै आखासे आग्लायनायखौ इयाव थुब्रेजोबना गालांदों आं। नै माबायदि नुदो, बहाबा थैख्ल'बा गायगोन आङो फुनानै होननायावनो थुब्रेजोबना गालांदोंमोन आं। नै बेसेरा थैयासै आरोना, इसोरनि अननायाव माइआ फांसेबो थैदिया। माने दैबो लोमासै नालाय इयाव दोनजोब्बाय आरो ना आं। नै बाख्रि बानायना दोनदों आं, नै बाख्रि बेनो आरोना। थांगासिनो आङो, नै इखिनियाव बारा हाब्रु गैया, बेनिखायनो सेन्देल गानबोदोंमोन। नै दायो खारदो आङो, खारदो जामायजोमोन, खारदो। नै लामा मोनफैबाय। बेनो जाहैबाय आरोना दिनै लामा, दिनै बाजार आरोना जामायजोमोन जोंनिखिजा। नै जों गामि जोंनिखिनि फुख्रिया एकदम मेटखादो बुंफबजोबना थायो, माने दैखौनो थोबसेबो नुवा। मेटखादोनो मोनसेबो फुख्रि, थारमाने इ खायमा खायमा नुनायखिनिया सब फुख्रि गोजा आरोना जामायजोमोन। नै एकदम माने माबादोसो बुंफबजोबनाय, मेटखादो बुंफबजोबनाय। आं हां थोन थोन जादों दा, बेखौनो नोंसोर रायहरलाय, मेंनानै हां थोन थोन जादों मानसिया। ओइ जामायजोमोन, गय सोमनायखौ बख'बाय आं, बख'नानै माबादों आङो ना मा होनो दै सोलायनो नागिरदों आरोना। नै मार मोनामखादोंमोन, नै गेसाव गेसावनो मार साफा जाखादों। कालारा नै गोसोम जायाखै, मार हिटखा। आङो दै सोलायदों आरोना, मोनामदो, खि खि मोनामदो। ओंखाय आङो दै सेबनानै दै सोलायना दोननो नागिरदों आरोना। नै मार गोमो गोमो साफाथार जादों, नै कालारा हिटथार ओंखारदों। नै खैथा खैथा दोङो आंखौ सानाखै आरोना। मार मा होनो इखिनि बयामसेल' आरो बुरजा गैया। सोमना दोनदों आङो जानो थाखाय। दा माबा ओइ बिबार बारजोब्बायना, गय फिथाइ गैला, फानजोबना लाबाय। ओमफ्राय बेखिनिखौ जानो होनना सोमबाय आरोना, सफारिबो खालामना दोनदों। ओमफ्राय बेखौबो जागोन आङो। जि खि खि मोनामदो। थेवबो दांनांबाय, उपाय गैया, जानांगोन नालाय। दैखौ नायनाय, गोमोमो लेथ्रा, आरो इखि गारबावबायसो आङो। बैद' मोनामदो गेसाव। बेयाव 100थानि बारा दोङो जामायजोमोन। नै गया गोमो गोमोनो। दायो आङो थाइसे खावना जाना नायनो र' माबायदि जादो खि मोनामनायखौ। दायो बहुद मोजां नायनानै जानो र' गोरा नायनानै बे थाइसेखौ जाना नायनोसै आरोना माबायदि जादो। लेमग्रोनि र' बिगुरखौ। हिट दस' आं रोंगो सोमनो। नै मार मोजांखा, बिगुरानो बेसेबा गोबाखा जानो गया। नै फिथाइया जि गोदोरखा। नै खावदो आं, नै आरामथार खावगासिनो र'। बे गया जि बरियाखा जामायदोंमोन, नै जि साफाखा। दायो सुनै लायाबा आं गय जानाय बायदि मोनखाया। सुनैबो फोनबाय, खाथेब नै ससे जिलांलांबाय। नै खावसे जाखागोन आं, जाबाय आङो खावसेया, मार गोथावखा। गोखै गोदैथार। नै खावसेखौ जायै जायै दानि मन'जोब्बा। सेल्फ हेल्प ग्रुपनि दंफां फैलायबाय। नै मा दंफांलै आइ? मिथियालां। मा दंफां बायबा? माबा बस दंफां। खैदालसो फैदोबा? गासै गदनिबो फैखाजोबदो खोमा इयावनो। खेबसेबो माबानियाव। गोदोर नायना लांगोन एबार। इ नै इफोरो जि गोरलै गोरलै जाय लास्टाव लांगोन। नै इखिनि इदि गोदोर फिसा फिसाखौ मोनगोन। ओइ गदनि दंफां फैदो, लांनो फैदो र'। मालाय इसोरो जयैनो जमना थाखाजोबदो। नै फांसेया मोजांथार, लाना थां सोरबा। अ नों लाङा? हो? नों लाङा? नों सोरनो नामखौनो मिथिया आं। हरदों? दा दंफांनि नामखौनो मिथिया। सोरनो हरदों? रावबो हराखै आं, नोंनोसो खोन्थिदो। ए। मा नाम होनदों दंफांनि नामा? दंफां नामखौथ' दा सिनाया। अगरु नङा दस'। ओंखायनोथ' आं बावबाय, अगुरु जन्थु नङा इयो। मायबा नाम। ओंखायनोथ' आंबो नामखौ मिथिया दायोनिखौ। नै दंफां बासिग्राफोरा होबाय बासिनाया मालाय फांबा फांबा होनदो, बेलेगनिया फांबा फांबा। ओमफ्राय दा जोंनियाबा बेसे खरै रानगोन दा मिथियाना, अमिता बाया गैया नालाय। ओमफ्राय दा फांनै फांनै होफैफिननो गोनां जानांगौलायनो, फांथाम फांथामल' होननानै। मालाय रोगागासिनो, बासि बासि लाजोबसिगोन मालाय। नै गायलांबायनो, फांबा मानि लाना थांबाय। बेसे अ फांथामल' लांदो आसोला, लांबायानो। नै सोरबा सोरबा सोर लांथ'नाङा होनदो, सोर लांथ'नाङा होनदो? नोंसोर खानैयानो लांबायानो, संहैलाय लांबायानोसै, लांबायानो। नै सोरबा सोरबा ओइ लांबावबायसो आरो। नै बहाबा थांनो नागिरदों एक्ट्रिस खानैया। अबाव थांनो, अबाव मानो खोन्थियालाय नोंसोर? गैये हिर'फोरखौनो खोन्थियाबालाय बोरै जानो? नै खोन्थिनाङानो मालाय, लाजिसोदो लाजिसोदो मालाय, खोन्थिजानो बादोनो। नै सिख्लाफोरा नुबाय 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 नुबाय, नोंनि स्मुथ मोखांखौ नुबाय, स्मुथ मोखांखौ नुबाय नोंनि। नै खासेया लांनाङा होननायानो होगासिनो मालाय, बासिनाया दोनखाबाय नामा बासिनानै? आंबो बासिना दोनखादों, होमबाबो हरनाय नङा दां मालाय। इदि ना फिसा फिसासो हरखागोन खोमा मालाय, फिसा गोदोर फिसा गोदोर हरगोन दां। इयाथ' मालाय तेपा तेपाखौसो नायखादो। मेहेरगुननो, मेहेरगुन दासो गोसोआव फैदो। मेहेरगुननो मालाय दंफांनि नामा नै मेहेरगुन बा मालाय मेहेरगुन दंफां बासिगासिनो। नै मेहेरगुन, वाव, गुन गोनांनो मालाय एबारनिया। दे दे दे। मेरगुन दंफां, मेरगुन दंफां दे बोख्लाय गारिनिफ्राय। गारियाव माखासे मान दंबावो नै। मा दंफां इयो होमबा मेरगुन्दा दंफां। आ 10 दाल मोनलांखागोनलै नै, आ 10 दाल बासिना दोनखाबाय। 10 दाल दोङो इयाव, 10 दाल मोनलांखागोन आं। मायाव गायसिगोनलै? सोर सोर बहा गायसिगोन? दरखं मोखाङाव गायना लाजोब। बासिनानै आंनि खाथियावसो दोनहरदो, जा आंनिखौसो लांफाजोब्बा गैलाहाय। आ 10 दाल बासिना दोनखादो आइनिबो। दंफां फुलि बासिनायफोरा देनजार दावरावखा हिनजावफोरा, हिनजाव माखाया देनजार दावराव। बाजै, फिसा फिसासो लाबाय नामाब्रा? लालै, फिसायासो मोजां, फिसायासो मोजां मालाय। नै मा दंफां होन्दोंमोनलायनो? मा गुनिमोन? अ मेहेरगुन, मेहेरगुन दंफां, बावबाय थायो आं। नै लांना दोनहैखादों आं, दा खोन्थासिगोन नामखौ। अ नै संफ्रें गोजा नै, दिनैसो नुफेरदां। बाप्पावै, संफ्रें गोजानो नै। बा मालाय माइनावाबो जालायदो माथो, नोंनियालाय बिगुरानो गैया। अ अख्लाजोब्बाय। बासि बिमाफोर दे, बासि बासि बासि, गावबा गाव गावबा गाव दे दे। गारिखौबो थांनो होला नामासै हिनजावफोरालाय? आय आय, गारिखौबो थांनो होला खोमाहाय। फांबा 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 दै, बारा लांनो मोना। फांबा फांबा दंफां फुलि लांनो फैदो दे। बासि बासि फांबा लाबबाय आंहा नै, गिदिर गिदिर साफा साफाथार नै। देनजार बासिना लाबोना दोनखागोन ना, मार साफा साफाखा। वाव, सिद्दा सिद्दाखा नै। बेलेगा बासिना लांनो रोंदा गिदा रोङा, आंहा लाना फैबायलै 10 दाल।